যতনো বেলেগে হামबाय दिनै 16 मार्च 2021 जों त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशननि सेन्ट्रेल कमिटिनि आगै दिनै प्रेसिडेन्टनि लिडारशिप बाय दिनै डेपुटी सीएम थानाय जों कायसा मेमोरेन्डम साबमिट खायखा जे दिनै ट्रिं याखायबा त्रिपुरा बिसि कटाल आपनो ऑफिशियल कैलेंडर जे डिक्लेयर खायना बागै तारपरे आपनि जागोलो आपनो आ सालनो रगैनाय कायसा हॉलिडे जे त्रिपुरा स्टेट हॉलिडे डिक्लेयर खायना बागै जों टीएसएन फाइसिंनि दाबि जानोखा दिनै जों डेपुटी सीएम थानाय आबो मेमोरेन्डम रै दाबि जानोखा बस कांगो बरं जे कैबिनेट डिसिजन नंनाय आ कैबिनेट जाते जोंनि इ डिमांड्स न बरक गसुइनाय फुलफिल खायनानै ते जे जोंनि त्रिपुरा एरा न बरक स्टेट हॉलिडे ताई कैलेंडर डिक्लेयर खायना बागै जों आबो जों वानसमं ताई जोंनि जे दाबि दाखा आबो बरक फुलफिल खायनानै जों आसा खालायो आन बागै त्रिपुरा हास्टनि जत लोक दङ जों अमनो साख्लायनाय जे जों ट्रिं गोबां बरं मुसुंजागो सिने आबनो स्टेट फेस्टिवल ताई हायं गोनाङै जों आबनो पालायनि ताई कैलेंडर साननानै आ लोक रंनि गाव कबंबाय ते सिने त्रिपुरा सारंनि जे नांकुमानि सिनि जे कायसा आइडेंटिटी सिनि जे कैलेंडर आबो जों खायनान बागै जों दिनै स्टेट गभर्नमेंट जों अप्रुव खायका खाख्लायो बुस खाङो पजिटिव रेस्पॉन्स माने ते सिनि डेपुटी सीएम नबो जों आसा खालायो बसिनि जे रेस्पॉन्स काहाम नरनाय सो जतन हाम